बेलाइखे हामबाय जों दिनै इनके 49 विधानसभा खबजागो इनके एडिसि विलेज पासं छामन एडिसि विलेज जों दिनै चिनी जत youth rock चिनी अरो जों सपाइका जों अरो खोनागा मिया हरक नगो हरनांगै नग पुरा खामै थांखा इनके चिनी एमडीसी सार हंसकुमान त्रिपुरा बिनी दागि मुंबाई जों अरो जतनो चिनी जे youth चिनी अरो फाइसा फैजाक चिनी डरमेन त्रिपुरा प्रेसिडेंट इनके चिनी अरो चिनी पॉलिटिकल टीएमपी नि बो सेक्रेटरी तो बंदे वर्मा तंगो इनके ताई चिनी youth जत वारियर्स तक तंगो पारानी चिनी चेयरमैन तंगो कि जों चिनी त्रिपुरा मथा पार्टी तै जे चुबामानि जों किसा मिसा जों जे मानसाक जों चुबाइरिखा चिनी जे नांमानि मानै कम्बल हइते जे माइरं रक जामुं रक जों चुबाइरिखा इनके जों अमनो काइसा कइनाय जे ताकबो जरा जरा चिनी अमतै बियाल नुङै तंनाय जों जे मानसाक जों जतनो पाल बाक्साके चुबाना नांगो इनके जों तो ताइतामो सानाय जों अरो कुनु माने भिडियो सब खैनान फाया चिनी जे त्रिपुरासा जों अमतै नक खामगाहिनि न जों बुखा तंमालिया जों मा फाइलेका ताइ चिनी माया गोनां चिनी एमडीसी सार बतो तिनि सफाइमालिया बनबो जों बेलायन हामबाय मारियो ताइ चिनी जोंनो चुबानाय जरा जरा तंनाय बरंबो जों बेलायखिनो हामबाय मारियो ताइ चिनी लगे जरा youth जरा वारियर्स रक फाइसक फाइजाक चिनी चेयरमैन जतनो ना हामबाय मारियो कारण जों ताक काइसा परिबारनि नक हाममानि बनो जों किसाले चिनी तरफ थेके जों रां पैसा बिसि करिफानो जे मानसाक जों किसा चुबानानि अरबाय जों फाइमानि अमो लबनछरा बिसिके लबनछरा बिसि पारा इनके पैसा पुष्पराम पाराओ अमो खगजाव लगन आन्दार लबनछरा बिसि इनके आङो मनो कइनाय जों जे मानसाक जों चुबाना नांगो जों कुनु अरो फटो टिसावै जों खाइमानि चुबामानि कइया चिनी बुखाबाय जों हामजागै चिनी काइसा चिन त्रिपुरासा नक खामै बो तंनान जागाखै आं कइनाय चिनी गभर्नमेन्ट दंबो कइनाय जाते बनबो जे मानसाक बिनि तंथाय जागानो फनो किसा चुबाचु रिना बागै हामबाय खुशी जहा नाव फाइ मके खुशी नाव दे या चमो तो नो रि फाइ जामा बा के चिन महा नकरि खाबा के बस मै मबाइ न खचang मा तंहा This could be your moment. Aspire, empower, inspire. Your audition begins here. 8 states, 1 platform, 1 unforgettable moment of glory. Step forward, be seen, be heard. You could be the next Sunsilk Mega Miss Northeast. Sunsilk Yellow with Amino Silk Peptide. 100 hours silky bal jo kare sway.